close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय थुदि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंना पार्सेल मोनसे फैनो गोनां दं आरोना बेखौ आं दायो नोंथांमोननो आनबक्सिं खालामना खिथागोन दा लाइना फैग्रोनोसै पार्सेलखौ दाबो सफैयाखै आं नेनानै दंगासिनो दं माला सफैगोन एकदम गुद मोनगासिनो बिखाखौ नोंथांमोनाबो नुगोन र' थाबैनो माला फैगोन माथो गैया मिस्टारा खोन्थाहरदों गाहायाव दं होननानै खिन्थु फैयाखै गाहायाव नुवाखैनो जेबो बाइक साइक लाबोनाय गैया माला सफैगोन बोरो माथो फैयाखै ओइ नै फैबाय नुसै आं बेनो सफैबाय नामा नै सफैबाय लाना फैबाय आं नै मा जाथावथाव दे नोंथांमोना माबा खालामना नाय जाज खालामना नाय मा जाथावथाव बेयो मा जाथावथाव Oh my god बुस्थुआसो दंना गैयाथाय बेखौ मिन्थिया मालाबा फेकबो फैयोना फाइनेलि नै सफैबाय आंना पार्सेला नै आंनि आखायाव दं दा एमाजनाव बेखौ अर्डार खालामदोंमोन आरोना मबाइल अर्डार खालामदों बेखौ दा आनबक्सिं खालामनोसै बेयो सफैबाय आरो दा मबाइलानो बेखौ दा आनबक्सिं खालामनोसै आरोना बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं आनबक्सिं खालामसै Love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go. Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go. Through the wastelands, through the highways, and on. सफैबाय आंनि आखायाव फाइनेलि dia OnePlus 5G ada na? blue color होनो बेखौ लाइट ब्लू आरोना बियो माबा मा होनो OnePlus Nord 2 आरो 5G 12GB RAM ना ओमफ्राय मा मोननो नायनो र' चार्जार मोनदों आरोना नै कभार हरदों आरो फ्रिनो कभार ओमफ्राय बेयाव नैबे पिन आरोना बे जोनोम कुलिफोर आरो मबाइलनि बेखौथ' मा फरायबाय थानो नङा होमबा अन खालामना नायनो on खालामबाय
Ayo jengkelkan. Oh my god, finally ang lihat kaya OnePlus. नैबे मबाइलखौ लानायनि कारनानो जाबाय आं मबाइलखौ लानायनि कारनानो जाहैबाय माने आंनि सिगांनि मबाइला आं जिहेतु सिगां दा भिडिअ बानायबाय थानाय मबाइला माने बेटारिया माने गाज्रि जाबाय आरोना मबाइलाथ' गाज्रि जायाखै बेटारिया माने थाबनो चार्जआ जोबो आरो ओमफ्रायो बेटारिखौ गोदान होयो होमबाबो माने आक्क' बिदिनो जालाङो माने अरिजिनेल बेटारिखौ मोनला आरोना सिगांनि गावजों मबाइलजों फैफानाय बेटारियासो अरिजिनेल जायो नालाय ओमफ्राय दा बेयाव अरिजिनेल होनना हरो खिन्थु थगायजायोसै ना मायो मिन्थिया आरो खिन्थु माने अरिजिनेल बायदि जाया आरोना बिराद थाबनो माबा जायो मा होनो बेटारिया जोबो ओमफ्राय बेटारिया आरो बुयो आरो मबाइलाव ओंखायनो मालाबा बेरजानो गियो आरोना जिहेतु ओमफ्राय भिडिअ खालामबाय थानायाव समाव मालाबा बेटारिया जोबना होयो बोरैबा नाङो आरोना बेखायनो लाबाय आरो मबाइलखौ जिहेतु नांखागोनबो होननानै बेनो आरो आंना मबाइल लानायनि रिजोना नङाबाथ' मबाइला बेबो मोजाङैनो सोलिबाय थायो आरो अकल बेटारियाल' प्रब्लेम आरो thousands, and we'll grow in number.